खुलुमबाय गिबियावनो गासैखौबो जन बाग्लारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होनोबो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। बे नायथुननि गेजेरजों दिनैनि आपडेटफोरखौ होनो आखायाव लानाय जाबाय। 1 नभेम्बराव गासै बिटिआरआवनो बाइक रेलि खालामनाय जागोन। 1 नभेम्बराव पर्बतजरानिफ्राय लानानै गहपुरसिम गासै बिटिआरआवनो बाइक रेलि खालामगोन इउपिपिएल दोलोआ। बाथ्राखौ बुंथिदों इउपिपिएल दोलोनि नेहाथारि राजु नार्जारिया। बिटिसिनि सिइएम आरो लेङाइ सिइएमखौ केबिनेट मन्थ्रिजों समान मान होनाय जाबाय। लोगोसे बिटिसिनि इएमफोरखौ रायजोनि मन्थ्रिजों समान मान होनाय जाबाय। बाथ्राखौ फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। राजखान्थिनि मोनसे बिग आपडेट। एनडिएखौ नागारनो हागौ इउपिपिएल दोलोआ। फैगौ 2026 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा इउपिपिएल दोलोआ। गासै मोन 27 बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि गसंगोन। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ हारियानानि आम्बाला एयार फर्स स्टेशनाव राफेल फाइटार जेटखौ सालायनानै जारिमिन सोरजिदों। आबसुनि बानजायनायाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों हानजा सुरनाय हाबाफारियाव सासे सुबुंनि देहायाव अर खामनाय जाथाय जानायनि सायाव नायबिजिरनो आबसुनि आफादगिरि हरिश्वर ब्रह्मआ खावलायदों। सिसिट'आनि बानजायनायाव गुवाहाटी खानापारा भेटेरिनारि साइन्स कलेजनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 10 नभेम्बराव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै सोमावसारनो थाखाय 1 लाखनिबो बांसिन सुबुं गमा लादों। बाथ्राखौ बुंथिदों आबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मानगोनां आसामनि मन्थ्रि चरण बर'आ मैया मुम्बाइनि बम्बे एग्जिबिशन सेन्टाराव इन्डिया मेरिटाइम उइक 2025 नि आसाम सेसनाव बाहागो लादों। आसाम आरो अरुणाचल प्रदेशआव सानै बिग्रायारिफोरा गावसोरखौ गथायदों। सासे उल्फा आइनिफ्राय आरो सासेया एनएसिएन KYA निफ्राय। बिथांमोनहा तिनिसुकिया आरो तिरप जिल्लायाव रैखाथि हान्जानि सिगाङाव गावखौ गथायदोंमोन। एनएसिएन केडार नियाम्फुआ हाकुना अरुणाचल प्रदेशनि तिरपआव हाथियार हगारो। फारसेथिं उल्फा आइनि सोद्रोमा समिरन सेटियाया तिनिसुकिया पुलिसनि सिगाङाव गावखौ गथायनानै होयो। पुलिस बिफाना जायगा ओनसोलाव गोजोन थासारि फैगोननि आसा होदों। मध्य प्रदेशनि कटनी जिल्लायाव मंगलबारखालि सानै सुबुङा सासे जायगानि बिजेपि दैदेनगिरिखौ साननि सोराङावनो गुलि गावनानै बुथारो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुंखौ कटनीआव थानाय बिजेपि दोलोनि बेकवार्ड क्लास मण्डलनि आफादगिरि नीलेश रजक होननानै सिनायथि होदों। माखासे घन्टानि उनाव सासे दायनिगिरिनि बिफाया गावनि फिसाज्लानि बे बुथारनायाव लोब्बा दं होननानै मिथिनानै गावखौनो फोथैना लायो। पीएम मदिखौ नोजोर होनानै गाज्रि आयदा फोसावनायनि दायाव सासे आइजो कन्टेन्ट सोरजिगिरिखौ खानाय जादों। त्रिपुरानि गाहाय मन्थ्रि मानिक साहानि हेंथायै सोंखारिजाथाव मुवा पस्ट खालामनायनि दायाव माधबी बिश्वासखौ त्रिपुरायाव हमनाय जादों। बिथांखौ बिजिरसालियाव नुजाथिदोंमोन आरो समबारखालि सानथामनि पुलिस आवथायाव दोननाय जादोंमोन। सोनाब त्रिपुरानि जोगेन्द्रनगरआव थानाय बिश्वासखौ पुलिसआ हमनो हायो। नंखाय टुथपेस्टनि सायाव गोख्रों राहा लानायनि उनाव दिल्ली पुलिसआ नंखाय इन' बानायग्रा मोनसे फेक्टरिखौ बन्द' खालामदों आरो बे नंखाय इन' दिहुनथायफोरखौ बानायनाय आरो राननायाव लोब्बा थानाय सानै सुबुंखौ खादों। बिबानगिरिफ्रा गुवारै राननायनि थांखिजों 91,000निबो बांसिन नंखाय एन्टासिडनि पाउच जब्द खालामदोंमोन। बेनि सिगां गुजरातआव नंखाय कलगेट टुथपेस्ट बानायग्रा गंसे फेक्टरिया बन्द जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।